Jampuijala Muthung no cloud Iman kaisana buskan gotone Cirik bokro bai tung flajak jora Ongkoi kacung bekapone Shabo jeno shabo keplayang no Joto nikah wono shung lai ja Jani hamzang ma bodol no Orang kotor bai pandu lai ja Shatung tung ke bahadli ko bon rui Wati wan ke bahar peg charu जों मेडिया वाहायनो हायमा फाइफिका थांनाय 5 तारिख अगस्त जों मेडियानि थ्रुयै चिनि जम्पुइजाला फुटबल ग्राउन्ड जम्पुइजाला युथ ससाइटि नि अंगै जों महाराजा बीर बिक्रमनि आसायमानि सालनो रोगै काइसा कटक मा टुर्नामेन्ट मोथोंजानाय होनना जों साख्लायजाक जों अमबायके सेकेन्ड टाइम जों थांनाय बोसोराव बाहायनो महाराजा बीर बिक्रमनि मुङै टुर्नामेन्ट फुटबल टुर्नामेन्ट मोथोंजा ताकलाय बाहायनो जों सेकेन्ड टाइम ताकलाय जों मोथोंगानि थाङै दङ अ टुर्नामेन्ट 18th इनॉग्रेल मैच जोंनाय जों थांनाय 5 तारिखआव साख्लायखा जे चिनि एंट्री फी हायगबा रेजिस्ट्रेशन फी जों 10,000 होननाय सामानि आबो जों देवैसा चिनि अक्रा रक बाय चिनि सिनियर रक बाय सालायाखनै जों आमनो 7,000 नो खाय जों बक्स जाखा चिनि एंट्री फी दंनाय 7,000 जों 18th इनॉग्रेल मैच खालायजानाय एनि बागै चिनि जत फुटबल ना हामजानाय जे अ खेलाना हामजानाय जत चिनि ताखु काहाम संना जों बयो चिनि अरो रेजिस्ट्रेशन खायफायानि बागै जों 16 तारिखनि बिसिङाव रेजिस्ट्रेशन लास्ट डेट दंनाय जों जतनो कयजाव चिनि अ महाराजा बीर बिक्रम नि आसायमानि सालनो रोगै जों बनो रेसपेक्ट रोवै जों अ टुर्नामेन्ट नो काहाम करंके टीम गोबां खालाय जों मोथों लायनि बागै जत ताखु बुकु संनो जों कयजाव अ टुर्नामेन्ट नो चैंपियन नि बागै प्राइज दंनाय चैंपियन नि बागै 2 lakhs इनके रनर्स अप नि बागै 1 lakh तेबो बनि साथेव ट्रॉफी दंनाय एडिशनल ट्रॉफीज दंनाय